हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं लोगोफोर जायफोरनोखि पोस्ट अफिसाव एप्लाइ खालामदोंमोन मोनसे गोदानै आपडेट फैदों बेनो जाहैबाय आसाम पस्टेल रिजाल्टनि आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय जोबोर मोजां बेनो जाबाय नर्थ इस्टनि थाखाय गोदान पोस्ट ओंखारदों टटेल पोस्टआ दङ 948 लोगोफोर नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ डिसेम्बरनि 11सिम थाहैगोन नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा जों थांसे गोबाव खालामालासिनो जों नायनोसै अफिसियेल पेजआव लोगोफोर दा फाइनालि फैबाय अफिसियेल पेजआव लोगोफोर नोंथांमोनाहाय गोबाङानो सोंबाय थादोंमोन जे आसाम पस्टेल रिजाल्टआ माब्ला होगोन होननानै दा जों नायनोसै बेवहाय जों अफिसियेल पेजआव फैबाय लोगोफोर बेवहायनो गासैबो प्रसेसा जाजोबो दा बेवहाय नुदों नोंथांमोना इन्डियान पोस्ट बेहाय दङ गासैबो दा जों नायोब्ला नोंथांमोनाहाय जों फैनोसै दानिया रिजाल्टखौ नायोब्ला थ' जों सिगाङावनो जों रिजाल्टनि आपडेटखौ नायग्रोनोसै थ' बेवहाय नुदों लोगोफोरा थ' बेहाय नुदों दा लोगोफोरनि बेवहाय लाइभ नटिफिकेसन नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बेहाय जाबाय लोगोफोर बे 948 पस्टआ दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ लोगोफोर नर्थ इस्टनि थाखाय थ' नोंथांमोनाहाय जेरै सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन बेबायदिनो एप्लाइखौ खालामनांगोन प्रसेसखौ दा जोङो रिजाल्टखौ नायोब्ला लोगोफोर जोङो रिजाल्टखौ नायोब्ला नै बेवहाय नुदों आन्डार प्रसेस जागासिनो दं लोगोफोर माने रिजाल्टआ होथारसिगोन बारा गोबाव गैलिया 919 पस्ट दङमोन बेनो जाबाय आसामनि थाखाय थ' बेहाय रिजाल्टखौ नोंथांमोना नुनो मोन्दों नै बेवहाय आन्डार प्रसेस जागासिनो दङ दा फैगासिनो रिजाल्टआ दा रिजाल्टआ फैयोब्ला बबेयाव होगोन होनोब्ला नोंथांमोना नै बेवहाय नुनो मोनगोन नैबे रिजाल्ट रिलिज दाउट नोंथांमोना नै बेवहाय मोननो हागोन रिजाल्टखौ दायो होनाया जाबाय हारियाना ओमफ्रायहाय जम्मु काश्मीरा होनाय जाबाय थ' आसामनियाबो होथारसिगोन बारा गोबाव गैलिया दा लोगोफोर नायनोसै दानिया नर्थ इस्टनि थाखाय पस्टआ बेसेबां दङमोन दा बेवहाय नर्थ इस्टनि थाखाय पस्टआ दङ लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों गासै दङ 948 पस्ट दङ थ' जोबोर बुरजा दङ बेवहाय 10 पास जाबा नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना 10 पासआव नोंथांमोना इंलिश नङाब्ला मेथ्स साबजेक्ट थानाय जाथारनांगोन होनना बुंदों अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना लकेल लेंगुवेज रोंनाय जाथारनांगोन होननानै बुंदों 10 पास जाबानो नोंथांमोना हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय नोंथांमोना नटिफिकेसन नायनोब्ला बेवहायनो नायनो हागोन लेफ्ट साइडआवहाय दा बेनिफ्राय जों थाङोब्ला नटिफिकेसन नायबावोबा नोंथांमोना नैबेवहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन बेवहायनो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय बेखौहाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन नैबेवहाय दा रेजिस्टार खालामखांबासो नोंथांमोना पेमेन्टखौ नैबेवहाय दानांगोन स्टेप नाम्बार 2आव दा बेनिफ्राय जोङो स्टेप नाम्बार 3आव जोङो बेहाय एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय एसटिफ्रा बेवहाय पेमेन्ट दाननाङा लोगोफोर दा रिजाल्ट नायोबा नोंथांमोना नैबे रिजाल्टआव थुनानै गासैखौबो नायनो हागोन दा जोङो रेजिस्ट्रेसन खालामबा माबोरै खालामगोन आं बेहाय खिन्थालांखानोसै नोंथांमोना नैबे स्टेज नाम्बार 1आव थुनानै होदो नैबेहाय रेजिस्ट्रेसनाव बेवहाय थुनानै होयोब्ला बेवहाय माखासे इनस्ट्राक्सन्स फैगोन बेबायदि नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन मा खालामनांगौ मा खालामनाङा जुदि नोंथांमोनाहाय सोरबाफोर एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोना जुदि पासवर्ड बावदोंबा नैबे फरगट रेजिस्ट्रेसन नाम्बाराव नोंथांमोना थुनानै होबानो सिगांनि गोमानायखौ मोनफिनगोन बेनिफ्राय लानानै नोंथांमोना दानि एप्लाइ खालामबा नैबे स्टेज नाम्बार 3आव थुनानै होदो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि इनस्ट्राक्सन्स नायनोब्ला नायनोबो हागोन आरो एप्लाइ खालामबा नोंथांमोना नैबेवहायनो खालामनो हागोन दा बेखौ माबोरै खालामगोन होनोब्ला दा बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर नोंथांमोनाहाय नायनो हागोन दा नर्थ इस्टनि थाखाय जिथु सोलिगासिनो दङ बेनो जाबाय नैबे लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों डिसेम्बरनि 11सिम थाहैगोन बिनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा जोङो एप्लाइ खालामबा माबोरै खालामगोन थ' लोगोफोर जोङो एप्लाइ खालामब्ला जोङो स्टेप 1आवनो जोङो रेजिस्टार खालामनांगोन बिनिफ्राय जोङो पेमेन्ट दानग्रोनांगोन आरो जुदि नोंथांमोना पेमेन्ट दाननाङाब्ला डाइरेक्टलि बे स्टेज 3आव फैनानै अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामगोन होनोब्ला आं नैबेवहाय खिन्थालांखाबावनोसै थ' जोङो नैबे 3आव थुना होदो लोगोफोर बेवहाय जोङो स्टेज 3आव थुनानै होयोब्ला एप्लाइ जों गाहायाव नैबे एप्लाइआव थुनानै होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा फैगोन माखासे अफिसियेल पेजआ दा फैबायनि लोगोफोर मोनबायना लोगोफोर बेहाय डिटेल्सआव नोंथांमोनाहाय मोननो हाबाय रेजिस्ट्रेसन डिटेल्स दा बेहायनो एप्लिकेसन फर्म दङ बेखौ नोंथांमोनाहाय डकुमेन्टस आपल'ड प्रेफारेन्स बायदिसिना बेवहाय दङ लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बेखौ माबोरै खालामगोन होनोब्ला जुदि नोंथांमोनाहाय रेजिस्टार खालामग्रोनांगोन खालामखांनायनि उनावसो एप्लाइखौ खालामनांगोन जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामोब्ला नाम्बार मोनगोन आइडि बेखौ नैबेवहाय बहायना होदो बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय सार्कोल एप्लाइं फर बेवहाय नोंथांमोना बबे सार्कोलाव एप्लाइ खालामगोन दा जिथु पस्टआ नर्थ इस्टनि थाखाय ओंखारदों बेनिखायनो नैबे जोबथायावहाय गाहायावहाय नर्थ इस्टआव थुनानै होदो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय साबमिट बाटोनाव थुनानै होबानो जाबाय थ' बेहाय दायो जों रेजिस्ट्रेसन नाम्बार होआखै बेनिखायनो जायाखै थ' नोंथांमोना बेबायदि स्टेपखौ खालामबानो जाबाय दा बेनोसै लोगोफोरा आपडेटआ जुदि नोंथांमोनाहाय माबाफोर कनफिउस जादोंब्ला कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय हानायसेबां रिप्लाइखौ होनो नाजागोन ओमफ्राय मोनसे खोथाबो लोगोफोर आं खिन्थालांखाबावनोसै बेनो जाहैबाय नोंथांमोनाहाय स्टेटास नायनो हागोन जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामखाबायब्ला थ' नैबेवहाय स्टेटासखौ नायनो हागोन दा बेखौ माबोरै नायगोन होनोब्ला बेवहाय क्लिक खालामदो दा क्लिक हियाराव थुनानै होबा बेवहाय मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोनाहाय नैबेवहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार मोन्दोंमोन बेखौ नैबेवहाय बहायना होबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होनानै दा नैबेवहाय एप्लाइड सार्कोलाव नोंथांमोना बेवहाय थुनानै होब्ला बेवहाय दायो जिथु जागासिनो दङ पान्जाब आरो झारखान्डनि थाखायल' बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नर्थ इस्टनि थाखाय दायो जाथ'वाखै लोगोफोर एक्सेप्ट लाथ'वाखै थ' बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ जाखाबाय लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर बेनो जाबाय डिसेम्बरनि 11सिम
दा बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।